Good morning everyone, welcome back to my new rap song. नोंसोरो सिगाङावनो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा टाइमलाइनाव नायनानै ओमफ्राय आं सिगाङावनो फिसा क्लिप होखादों। आं सिगाङावनो खावलायग्रोयो जुदि सोरबाफोर गिदिर मानसि आदै आमाइ आब' आबै आबौ जेन'बा गिदिर मानसिफोर नायदोंबा अननानै गाज्रि मोननाङा। वर्ड्सफ्रा एसे गाज्रि एसे फाल्थुनि आरो दा अननानै नोंसोर गाज्रि मोननाङा जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायल' एसे गगा मोनदों। फै जों बिदिब्ला खोनासंसै। बोराय मिथिगाथ' आं थार्ड डिभिजनाव पास जाबायलै नोंथ' आंनो बाइक होनांसिगोन नङाबा नों सिबाय बोराय आं जेबो मिथिया। बोराय नों सालाया मेट्रिकखौ थार्ड डिभिजन पास मारिबाय आं जेबो मिथिया नों होनो हानाय हायि बिगासे बिगानै हाफानानैब्लाबो नोंनि फिसालानो बाइकखौनो होफैनांगोन। नोंनिनो साला जसेफसो आं रावबो नङा आं सिनायनानै ला बोराय देजागोनबो आंजों खर'आ आंनि गरमखा। गाइस नोंसोरो खोनासंनानै माबायदि मोनदों अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बे गितखौ खननो जाहैदों आंनि आमाइ जायो आंनि आमाइ असे जोंनि आइनि फंबायलैसिन जोंनि आइमोननि न'खरनि फिसाला दुइसिन आरोना आंनिफ्राय एसे देरसिन जायो। दा मानसिया न'आव गैया गुवाहाटीयावसो दंहैयो फैफिननो थाखाय मास मोननै मोनथाम लागोन। जुदि बियो फैफिनो आं नोंसिनि गेजेराव मोनसे मोजां रेप सं दङ बिदिनो आं सं लानानै फैगोन। बियो फैफिनोबा आं बेखौनो खनहोगोन। ओमफ्राय दानि गिदा एसे फाल्थु जादों आरोना वर्ड्सफ्रा आबौआ खोनानांगौबा जोंसिजोबगोन। ओमफ्राय बेखौ मबाइलजोंनो खनदों जाहैदों आं बिराद मोजां मोनदों बिराद इन्जय खालामदों मबाइलजोंनो खनदों मा एप्स बायदों आं बेखौ मिन्थिया। आं बिराद मोजां खोनादों आरोना टाइमिंफ्रा मिलायनाय मोनदों आरोखि ना गाइस नोंसोरो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो साबस्क्राइब खालामनानै हो। थाब सापर्ट खालामना होदो यार 1K खालामना होदो थाब। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाइस खोनासंनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय नोंसिनिसिम। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय।